नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव सावरायगोन। मानोना दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो इम्परटेन्ट जागोन। मानोना आंबो नैबे भिडिअखौ फेसबुकआवसो मोनदों आरो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा नुबाय जानांगौ आरो सोरबा सोरबा नुवाखै जानांगौ। बेनिखायनो आङो दिनै नैबे आपडेटखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो बिनि सिगाङावनो नोंथांमोननो नैबे क्लिप्सखौ आं दिन्थिनो जे नैबे हिन्जावा मा गोनां बाथ्रा बुंखो आरो सोरखौ रायखो। नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायग्रोदो, बिनि उनाव आरो नोंथांमोना आपडेटखौ होगासिनो दं। सैमानि फिसाफ्रा गोदो आंखौ गाजां भिडिअ बानायनानै रागा जोंहरोमोन, रायहरोमोन नोंसोरो। दा गावस्रालाय माथो माबा नुजाहां नुजाहां फेन्टा नुजाहां मायाबा नुजाहां माथो भिडिअ बानायबाय थायो नोंसोरलाय। ओइ नोंसोर दा मानो भिडिअ बानायो? आंथ' गारबाय बेफोरबायदि भिडिअखौ बानायला आं दाना। नोंसोर दा मा घन्टानो बानायदों नोंसोरलाय? हा आंखौ गोदो आजां गाजां रायग्राया सिगाङाव आजां गाजां रायहरदो नोंसोरो आंखौ गस्ला गानना मोसानायखौनो बिगुरफोर बिफानि बिगुर दाउज्रोमफोर। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय आरो खोनाबाय बे हिन्जाव मानसिया मा बुंखो आरो नोंथांमोननो नैबे क्लिप्सखौ आं दिन्थिबावगोन। मानोना आथिखालनि हिन्जाव मानसिफोरा मावनो हायै खामानिखौ नैबे हिन्जाव मानसिया मावनानै दिन्थिबाय। खोब इन्टारेस्टिं भिडिअआ, नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। जोंनि गोबां मानसिफोरानो खालि भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। बेनिखायनो आङो नोंथांखौ खावलायदों नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट फैबाय थायोब्ला नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय नोंथांखौ खावलायनाय थाबाय। माथो बाजिनानै थिग बेफोरसो हिन्जाव, लखि हिन्जाव, सना हिन्जाव होनबा बेफोरसो ब्रा। फाग्लासो दख'नाखौ 1000 थाखानि न'आव गानस्लायस्लाय 250 थाखानि गामसा बोराय बुरि बेखौनो गांसे गांसेखौनो बायनानै गानगोन। लखि हिन्जाव होनबा बेफोरसो ब्रा। मालाय बाजिखौसो फसायबाय, बाजि बादि जानांगौ आंनि हिन्जावाबो। लखि हिन्जाव 250 थाखानि जुदि खोबनो हायोबालाय माथो देहाखौ माथो लस। दख'नाया 1500 2000नि न'आव गानबाय थास्लायस्लाय